भिडिअखौ नायनो मोजां मोनग्रा आरो नेनानै थानाय लोगो नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि चेनेलाव बरायबाय। आरो दिनैसो आंनि भिडिअखौ नायजेननाय गोदान लोगो नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि चेनेलाव बरायबाय आरो दिनैनि भिडिअ बरायबाय। लोगोफोर, नोंथाङा थाम्बनेलखौ नायनानै बुजिबाय जानांगौ। औ लोगोफोर, नोंथाङा दा बावैनो नुनो मोनसिगोन 2025 मायथाइनि साबसिन हामसिन गोदान बड' गस्पेल मिउजिक भिडिअखौ। बे भिडिअआ बेथलेहेम प्रडाक्शन इउटुब चेनेलाव फैनो थांगासिनो दङ। आरो बे मेथाइयाव फाव खालामदों सिसिलिया नार्जारी, बेमसिं नार्जिनारी आरो लोगोफोर। केमेरायाव दङ बिरफ' नार्जारी, एडिटिंखौ खालामदों कृति सुन्दर बाग्लारिया आरो बे मेथाइखौ सुजुदों आरो देंखो होदों सानखां इस्लारिया। बे मेथाइखौ रोजाबदों जोंनिनो बयजोंबो हामजाजानाय साबसिन हामसिन रोजाबगिरि सुस्मिता नार्जारी।